Hello, good morning, wonderful people. Welcome to Sayao Borderland Vlog. And today we are the last day. Mane, we are going back to home. Yes. And the Pulauda is ready. Ready? Pura packing, sticking, and goes to swing. Very lazy And, person. huh? Very lazy person. Lazy person. And I am long pen gunning. The pura packing, sticking, legs is ready. Adi also pura ready. Ready. Pengen nih. Oke, adung mari mati sisi. Para pigen. Panai pigen. And all riders are ready. And here the Pumbai Unsurang, he is also almost ready. And Pumbai Guran, he is also ready. And the people are also ready. And look at me, guys. Wonderful people. Guys, back to home. And ARM is today finished. Kotom. Last night kotom hoise. ARM to শেষ hoise ite laga ami laga kote gote jabo. Moi laga Tezpur hoi kine jabo. Tai laga pura Guwahati hoi kine jabo. To welcome video to moi laga banaise. To keneka lagise comment koribi dei. Bia pale bi pal pabi dei. Nagaland, especially Nagaland, I am coming. Yes, brother. Come here. Ya, बुस्थुआ जों साथामजों एसे रिलेटेड आरोना एसे माने एकदम माने जोंनि सायावनो माबाखायो आरोखि बियो मोनसे खोथा नोंसोर मिथियो जानो हागौ दाख्लैसो सासे मानसि हाबा जाबाय सासे मानसि नोंथांमोना हमनो हाखाबाय जानो हागौ ओमफ्राय ओरैबायदि समस्या जानानै दं बिथांनिया हिनजाव गोदाननि गामियाव आरोखि एकदम दावराव जानानै दङ खोथाया जाहैबाय मा दा बेखौ ब्लगारसो होनना मिथियो आसलि बे मा खामानि मावो बेखौ मिथिया आरो ओमफ्राय दानिया खोथाया जाहैबाय ब्लगार इउटिउबार जोंसो हाबा जाहैबाय होननानैहाय एकदम बिराद माने प्रब्लेम जानानै दं आरोखि दा खोथाया जाहैबाय सिख्लाया लेखा गोरों गोबां फरायनायनि नो डाउट जोंबो मानियो होमब्ला ओरैबायदि जाहैबाय खोथाया एफाबां लेखा फरायनानैबो बे सासे ब्लगार इउटिउबारजोंसो हाबा जाहैबाय माहाय फरायथारखो बेलाय मानि थाखाय फरायथारखो बेबायदि जाबाय आरोखि दा आंनियाव साननाय फैदों आरोखि मा जों बायदि ब्लगारा लेखा गोरों हिनजाव मोनले नामा मा जों लेखा फरायाखै नामा महर मोजां हिनजाव मोनले नामा जों बेखौ लाना आं बिराद दुखु जानानै दं आरोखि जोंबो फरायदो लेखा जोंबो मा फरायदो खालामनांगौ खोथाया ना इउटिउबा गारनो हागौ गारा मान गारा मोजां मोननो थाखाय ना हादानि हिनजावखौ गोसो होगथाब लानो नैहाय इउटिउबजों थांबाय थानांगौ सानदों आरोखि आं माने दा आंबोथ' इउटुबाव 3 इयार्स जार्नि खालामबाय नोंबो खालामबाय जों दा जिखिनि इउटुब बागै एसे मिथिगौ जों बुंनि रावबो इउटुबारफोरा बुङा दे खिन्थु मोजांखौ इउटुबा जेरैबायदि प्लेटफर्म ना पुरा डेन्जारि प्लेटफर्म माने इन्टारनेसनेल जायोना माने गावनि गोसो बायदि जायो इउटुबा नोङो गाव जेरैबायदि नोङो पाब्लिकखौ जेरैबायदि अनसायगोन जेरैबायदि नोङो नोंनि लोगोआवसो माने गावनि लोगोआवसो बाथ्रा जायो जुदि दा जोंबो जुदि जोंनि इउटुबखौ जुदि मोजाङै रेगुलार खालामोबा ना आरामसे जायो आरो स्पन्सरशिपा मोनसेयाव जों बुंला माने जायो खिन्थु इखौ गावबा गाव खालामना लानो रोंनांगोन लाबोआसै बिथाङा स्ट्रागल रोंनांगोन दा आदायाबो गोसोबा स्पन्सर नागिरबा अनेक मोनो मा मोनो फैगासिनो फैबायानो थायो आं लाहोआ बेखौ दा ओनसोल लानाङा खनसे लानाङा स्पन्सरशिप मानो होनबा स्पन्सरशिप लाबाथाय एसे गावनिबो माबाया डाउन जायो खिन्थु स्पन्सरशिपखौ ओरैबायदि मोनो दा जोंनि बर'फोरासो रोङा स्पन्सरशिपखौ लानो गोबाङानो रोंगो खिन्ु गोबाङानो माने पेड प्रमोशन खालामनांगौ आंनि बादिबा मानो होनबाथाय पेड प्रमोशनखौ अकल स्पन्सरशिप ओइ गेमनि प्रडाक्टनि इदल' जाया पेड प्रमोशना माने रियेलाव डाइरेक्ट फेस टु फेस पेड प्रमोशन खालामो इखौ जोंबो खालामो खिन्थु इउटुबाव पाब्लिकफोरा जोंखौ हमनो हाया पेड प्रमोशन ना मा प्रमोशन रावबो हमनो हाया मानो होनबा जोंनि इ बुस्थुखौ माने एकसे माने माबायो इनडाइरेक्टलि माने खालामो जों प्रमोशनखौ दा प्रमोशन खालामो होनना मिथिबा माने सोरबा बिदिनो एसे नेगेटिभ सानोना खिन्थु प्रमोशन खालामाबो जोंहा उपाय गैया दा आङो माने दा आदामोनखौ बुङो हायोबाथाय पेड प्रमोशन खालामनांगौ रियेलाव खालामनांगौ फेस टु फेस खालामनांगौ साप'जलि हमना मोनसे श'रुमाव लिंहरबाय श'रुमाव माने पेड प्रमोशन डाइरेक्ट खालामबानो जाबाय मानो होनबाथाय पेड प्रमोशन नाबा जोबोर खस्थ' जों भिडिअ एडिटिंआव ओरैनो टाइम वेस्ट जायो जोंनिया मेगना पावारा खमायलाङो इफोरखौ सोर बुजिनो एडिटिंआव टाइम लायो नेटनि बाथ्रा दोङो नेट पेकनि बाथ्रा दोङो स्टरेजनि बाथ्रा दोङो ओंखायनो माने आं गासिबो खावलायो इउटुबारफोर 1000 फिसायानो जा गोदोरानो जा 10K साबस्क्राइबानो जा 5K साबस्क्राइबानो जा सोरबा ओरैनो लिंहरबाथाय आलासिफोरबा थां खिन्थु ओरैनो नर्मेलि लिंहरबा थांना थिग दा जों हिनजाव मोजां लानो थाखायहाय जों इउटुबखौ गारा नोंथांमोना नुलांबाय थागोन जेसेबांनाखि थांनानै थागोन एसेबांनाखि जों थांबाय थागोन इउटुबजोंहाय लांफाबाय थागोन जों गारखाया थाङा सरि दा माने ससाइटियाव मोनसे बे मिसकनसेप्टआ फैगासिनो आरोखि दा
माने सोरबा ब्लगार सोरबा इउटिउबारनि हिन्जाव मोजां मोनलांबाय लेखा गोरों मोनलांबाय गोरोन्थि जाबाय बेखौ दा सान आरोखि दा गोबां इउटिउबजों साक्सेस जानाय मानसि दङ खोथा हमना ला ओरैहाय जोंनि UK07 दङ जों नंगौ जों बेबायदि हाया बिनि लेभेलसिम थांनांगौ बिराद खस्थ' खालामनांगौ दङ खिन्थु जों जोंनि स्टाइलैनो जोंनि वेजोंनो जों थांबाय थागोन जास्ट जोंनो नांगौ नोंथांमोननि सापर्ट जोंनो नै गाइस जोंनो एथ'बां सापर्ट नाङा पार भिडिअ'आव नोंथांमोना 50k भिउस बानो 50k भिउस बानो जोंनि थाखाय Oh my god. आंनो 50 नांगौआ 30 ल' होलाय 30k बाबो जायो 30k बाबो जायो बेनि थाखाय माने इउटुबनि फायदाखौ जोंबो मिथिगौ माबोरै ओंखायनो एथ'बांबो सापर्ट नाङा जोंनो जास्ट मिडियाम सापर्टखौ नांगौ 50k 30k 40k इ भिउसखौ जोंनो माने होनो नाजाबानो जाबाय गासैनोबो नायाब्लाबो प्ले खालामनानै खिनो थां दोननानै इदि जायो दा बेखायनो बुङो इउटुब आरो जाय इउटुब स्टार्टिं खालामनो सानदों ना जुदि गोसो दंथारोबा खालाम आरो फरायनाय बोसोरबाबो फरायलांबाय था इउटुबखौबो लांफाबाय था आंबो डिग्रिखौ इउटुब गायै आं ग्रेजुवेट खालामदों सानना नाय मा सिस्टेमै खालामदो डिग्रिखौ आङो क्लासावनो बारा थांनो मोनामोन माबा खस्थ'जों लोगोसे खालामथारदों ग्रेजुवेट किबा हरे माने मोजांखौनो खालामदों खालामनायालाय 60% ग्रोब लाना खालामदों आरोना ग्रेजुवेटखौ जायखिजाया बहुद स्ट्रागल खालामदों इउटुबावबो दा आरो गिदिंनायावबो माने राइट खालामनायावबो एसे एडिट जालांबाय मा खालामनो आरो लाइफआवबो बिदि इन्जय लायाबा दानो लायाबा बोरै उनाव लानो हायाना हाबा जाबा बोरै मोनगोन खिन्थु आं बिनि थाखायनो मोनसे मेथाइ खननि लास्ट आरो नागामिसनि मोजां खन बे दाउखा बिरलाबायनायनिल' जानाय नङा खाथिखाला बोरमा दङ बे खारनाय बायदि जानाय नङा आरोखि बरफखौ गाबना होग्रा बरफखौ जों साथामनिब्रा आमि सुन्दुरा से हले बिकिले माइकी ना पाय आमि सुन्दुरा से हले बिकिले माइकी ना पाय थैंक यू खाथि लांस' वाटारफलनि मा होनो समाय लानानै बुंदों नोंथांमोन नुवाखै बैथिं दङ बे बिल्डिंखौ बानांगौ बिल्डिंनि हरैसो बानायदों नालाय उनथिंसो इउटिउबखौ गारा नोंथांमोना नुलांबाय थागोन जेसेबांनाखि जों थांनानै थागोन नुलांबाय थागोन जों जेरावखि थाङा नोंथांमोनखौ लांफाबाय थागोन ज' थांलायगोन ज' नामा जेब्ला जों सहैबाय नोंथांमोनाबो सहैबाय सानना ला नायनानैनो स' बिदिब्ला भिडिअखौ नों स्टार्ट खालामदों आरो नै आं फंसे बाथ्रा बुंदों थाबावबायनोलै फंसे बाथ्रा बुंनो इउटुब बागैनो जोंनि बर' हारियाव इउटुबार्सफोरा दा ओरैनो बुंनो थाङोबा जोबोर खमानो दङ आलादा जुदि रुजुयोबा नोंथांमोना जुदि आलादा जायगायाव थाङो ना इउटुबारफोरखौ एने खहा जोंखौबोथ' माने मिथिनायफोरा गोबां मोजां माबा खालामो आरामसे रेसपेक्ट होयो खिन्थु आलादा जायगायाव ना इउटुबार होनबा मा बुंनो आरो ना मानो होनबा जोंनि नैबे माबायावसो बारा मिथिया इउटुबनि प्लेटफर्मा मा बुस्थु जाय गिदिंदो जाय जोंनि बर'नि गोदो इउटुबार नोंथांमोनाथ' मिथिखागौ इउटुबा मा बुस्थु इउटुबा मानो होनबा इन्डिपेन्डेन्ट जायो गावनि गोसो मथे रावबो एख' बुंनो हाया नों मोजाङै हो पाब्लिकखौ अनसाय आरामसे रेसपेक्ट लाखि गासिखौबो होमबानो फिउ बे भिडिअआवनो माखासे इउटुबार्सफोरनि थाखाय जों बिराद बदनाम मोनो आंना बेखौल' बुङो इउटुब बानाय गाज्रि भिडिअस खालामनाङा भाइरेलफोरखौ शेयार खालामनाङा मथा मथि गावनि कन्टेन्टनि सारा बेलेगनि कन्टेन्ट लानानैहाय दालाबो आरोखि ना नों आर्निंनि थाखाय गावनि पार्सनेल प्रफिटनि थाखायहाय आं बेखौनो बुङो माने नों खस्थ' खालाम न' डाउट जेरै जों खालामदों जोंखौ खस्थ' खालामाखैबो नुदों जानो हागौ नोंथांमोना खिन्थु जों मिथिगौ जों मा खालामदों दा बेबायदिनो नोंथांमोना गावबा गावनि कन्टेन्ट लाबोनानै बानाय सोरबा सासे माबा मोनसे मिस्टेक मावदों माबा गोरोन्थि मावदों नै बेनि सायाव कन्टेन्ट लाबोनानैहाय भाइरेल खालामनायखौ अननानै बन्द' खालाम इउटिउबारफ्रा माने बदनाम दाजाथों आरो सासे सानैनि थाखायहाय बेखौहाय जों साथामजों खावलायनाय थाबाय जोंनिफ्राय जुदि इमान मोजां फोसाबनो लुगैदोंबा डाइरेक्टलि पार्सनेल कल खालामनाबा लोगो हम बेखौ माने प्लेटफर्माव लाबनांगौ गैया मानो होनबा प्लेटफर्माव इउटुबाव लाबनाय लोगो फुरा इन्टारनेसनेल जाजोबो गावबा गावनि हारियासो लासै जायो नङा होनबा बेनो आरोना दा नै जों माने एसे मट' ब्लगार हिसाबै जों दिनावलागै जोंनि कन्टेन्टआव राव जेबो एनाय माबा गैयानो जोंनिया मानो होनबा जोंनि भ्लगानो माने मट' ब्लगार माने कन्टेन्टआनो जोंना आलादा जाखायो इउनिक जाखायो आंनाथ' बेलेगखा इनाबो बेलेगखा ओंखायनो सापर्ट नांगौ नोंथांमोना प्लिज सापर्ट होथार दे बर' इउटुबारफोरखौ गासैखौबो सापर्ट हो आरो आसा खालामो आगैमोन आदामोन नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल स्टार्ट खालामबाना बिदि आंगाफोरखौ खालामना माने गाज्रि इफोरखौ खालामनाङा माने ओरैनो भिउस मोनबाबो बुस्थुआ मोनसे रेसपेक्टआ थाया दा माने इनो आरोना बेखौनो बुंदों आरोना बे पइन्टखौ लाना बुंदों आङो माने गावनि पार्सनेल प्रफिट आर्निंनि थाखायहाय सोरखौबा सासेखौ गेजेराव लाबोनानैहाय एबा बिनि माबा मोनसे मिस्टेकखौ लाबोनानै एकदम कन्टेन्ट लाबोनायखौ स्टप खालाम बन्द' खालाम जोंखौ बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय गाज्रि नो डाउट हरजाया गाज्रिमोन जेबो नङा सानदों आरोखि ना जों जा बुंदों जों मोजांखौनो रायलायदों नंगौना खायसे 5 मिनिटनि
गाज्रि भिडिअ बिदिनो मा होनो आलादानिखौ माबानानै होननानै भिउस लानानै आरामसे जिरायनानै थाबाय थायो न'आव खिन्थु नाय जों माबोरै खालामगासिनो माबोरै खारथिंगासिनो सान्दुं गोसायाव खिन्थु जोङो एकदमबारे कन्टेन्टनि थाखायबो नङा दे जोङो माने लाइफआनो राइड जालांबाय बेनि थाखायनो जोङो नोंथांमोननो खोन्थियो माने राइडआव माबोरै इन्जय लानांगौ माबोरै माबानांगौ जिखिनि हायो खोन्थियो मोजांखौ खोन्थिनो जों सेस्था खालामो आरो जुदि बायसान्स मालाबा जुदि जोंफोरनिफ्रायबो जुदि मिस्टेकलि बायसान्स माबा मोनसे नोंथांमोना जुदि कमेन्ट खालाम फोसाबनो जोंखौ डाइरेक्टलि कमेन्ट खालाम जों गाज्रि मोना नोंथांमोननि एडभाइस नोंथांमोननि साजेसन बायदि जों थांगोन आरो जेसेबां हायो कमेन्ट्स खालाम नोंनि बेसेबां हानायखिनिखौ कमेन्ट खालाम जोंबो बेखौनो एक्सेप्ट खालामगोन नाजावगोन गनायनानै लागोन दा जय बर' हारिनो लोगोफोर जय बर' इउटुबार जय बर' ब्लगार आरो फोजोबदो थ' लोगोफोर बे कन्टेन्टखौ आं आलदा लाबोनाय जाबाय मानो होनोब्ला गोबाव जाबाय 10 मिनिट बारा जाहैबाय नै जों मोनसे मट' ब्लगावहाय बिदि दलद थानानैहाय 10 मिनिट गाहाम बुंनायनि मोनसे जों कन्टेन्ट लाबोआ बिनिखायनो नोंथांमोना बेखौ जुदि नायबायब्ला थेंक इउ स' माच एन्ड थेंक्स a lot for supporting us bye bye see you in the next vlog Momo